गासै बर' हारिनिसिम सिगांग्रो खुलुमनाय जासिबाय। खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि गेलेमु आफादा जोङो 1993 बा 1993 मायथाइनिफ्रायनो जोङो जाय बिर जोहोलाव बिथांमोना बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङाव आलादा रायजो न'खर सोरजिनो थांनानै गावबा गावनि आगोमा जिउखौ बावबाय, जों बिथांमोननि मुङाव जोङो बोसोरफ्रोमबो बा जोंनि खाग्राबारि ओनसोलनि सा 12 बिर जोहोलाव मुंख्लंफोरनि मुङाव जोङो बोसोरफ्रोमबो जोलुर गेलेनाय बादायलायनाय जों बेखौ होबोगासिनो दङ। आरो बेयो देग्लाय खाग्राबारि एबसु आरो खाग्राबारि गेलेमु आफादनि बानजायनायाव बियो देग्लाय 29 बोसोराव आगान होबाय। आरो बे गेलेनाय बादायलायनायखौ जोङो फैगौ बा नैबे बोहैथि सेप्तेम्बर दाननिनो 10 अक्ट'निफ्राय 17 अक्ट'सिम जोङो बे जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ जोङो होनो थाखाय जोङो दिनै थियारि जाबाय। आरो जोंनि गासै जे खामानि, बे खामानियाबो जोंहा 80% जोंहा आवगायबाय। दा बे समाव आङो बे गेलेनाय बादायलायनायखौ नायफैनो थाखाय आङो खावलायनो सानदों। जोंनि गासै गेलेनाय मोजां मोनग्रा मानगोनां रायजो जानो नोंथांमोनखौ आङो खावलायगोन, जोंनि खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि गेलेमु आफादनि बानजायनायावनो खाग्राबारि जनता गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जोङो बेखौ खुंफुंनो थाखाय जोङो लाहार फाहाराव दङ। आरो बे बादायलायनायाव जोङो गासै आसामनि मुंदांखा जानाय गेलेग्रा हानजा बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों। जोङो गुवाहाटिनिफ्राय जोङो मोननै हानजा, गुवाहाटि टाउन क्लाब आरो सानराइज एफसि, जों बिथांमोनखौ हांख्रायदों। नलबारिनिफ्राय जोङो आरियान एफसि होननाय मोनसे हानजाखौ जों हांख्रायदों। आरो बयजोंबो सिनायजानाय आरो मुंदांखा जाबोनाय जोङो बड'लेण्ड चिरांदुवार एफसि, जों बेखौ हांख्रायदों। आरो जोंनि गरेस्वर टाउन क्लाब आरो दिमाकुसि अर्गें क्लाब आरो जोंनि खाग्राबारि ओनसोलनि मोननै गेलेग्रा हानजा, सिफुं इउनाइटेड, सिफुं एफसि आरो खाग्राबारि टाउन क्लाब, गासै जोङो मोनबा हानजाखौ जोङो दिनैनि समाव जोङो हांख्रायदों। आरो बिथांमोना जोंनि नैबे सा 12 मुंख्लं जि जोलुर बादायलायनाय, बेवहाय बिथांमोना बाहागो लागोन। आं खावलायगोन जोंनि साफ्रोमबो रायजो बा गेलेनाय अनसायगिरि नोंथांमोनखौ, जोंनि नैबे जि जोलुर बादायलायनाय, बे जोलुर बादायलायनायाव लैहोर लैहोर फैनानै जोंनि जि गेलेनाय बादायलायनाय बेखौ नायफैनानै मेहेर गोनां खालामफैयो। मानो होनब्ला जाय बिर जोहोलाव बिथांमोना गावबा गावनि आगोमा जिउखौ बावबाय, जों बिथांमोननि मुंखौ अरायसम गोजोर लाखिनो थाखाय, बिथांमोननि मुंखौ जोङो अरायसम जोङो गोथाङै लाखिनो थाखायनो नैबे जोङो सा 12 बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां ट्रफि, जों बेखौ दिनै 29 बोसोरसिम जोङो लाबोबाय। आरो बे गेलेनाय बादायलायनायखौ जोङो आगोलफोराव जिबायदि अनसायदों, खुनु मोनसे राजखान्थि जोङो मोनसा मोनसेखौ लायाबालानो, खुनु मोनसे जोङो गुबुन एना एनि साननायखौ लायाबालानो जोङो नैबे जि जोलुर गेलेनाय बादायलायनाय, जों बेखौ 29 बोसोरसिम होबोदों आरो जों बेखौ फैबाय थानाय समाव जोङो होलांबाय थागोन। आरो दिनैनि समाव आं खावलायगोन जोंनि साफ्रोमबो खाग्राबारि ओनसोलजों लोगोसे जोंनि गासै बर' हारिखौनो नैबे जि जोलुर गेलेनाय बादायलायनाय बेखौ मदद आरो हेफाजाब होफैगोन, आं बेखौ मिजिंथिबाय। खोथाखौ आङो बुंखानो सानबाय जे जोङो सा 12 बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जे ट्रफि, जे जोलुर बादायलायनाय, जों बेखौ आगोलफोरावबो जोङो टिकेट सिस्टेम खालामनाय जादों। आरो देग्लायबो जोङो अपेनिं जि बादायलायनाय, जागायनाय जि बादायलायनाय, जों बे खालि जोङो टिकेटखौ जों खालामनाय जानाय नङा। जोङो नेक्स्ट गेमनिफ्राय जोङो टिकेटखौ जोङो लानाय जागोन। आरो जोंनि जि गिबि बादायलायनाय, बियो खाग्राबारि सिफुं एफसि, इउनाइटेड सिफुं एफसि आरो आरियान एफसि नलबारि बिथांमोननि गेजेराव जोंनि जि गेलेनाय बादायलायनाय बा जागायनाय बियो जागोन। आरो बे गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनानै होगोन सिगांग्रो जोंनि बिटिआरनि स्पर्टस डिपार्टमेन्टनि इएम मानगोनां दावबायसा बर' बिथाङा बे गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनानै होगोन। आरो जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कर्नेलियास दैमारि, जों बिथांखौ सा 12 बड'लेण्ड मुंख्लं बिथांमोननिसिम बिबार बावनाय बे हाबाफारियाव बिबार बावजेनगिरि हिसाबै जोङो बिथांखौ हांख्रायदों। आरो बेवहाय जोंनि सा 12 बड'लेण्ड मुंख्लंजों लोगोसे जोंनाव बिएलटिनि माखासे मुंख्लं, एनडिएफबिनि माखासे मुंख्लं दङ। बिथांमोननि बिगोमा बिथांमोनाबो बे गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लाफैगोन। आरो बिथांमोनखौबो जोङो माननि आलासि महरै जोङो हांख्रायदों। आरो माखासे जोङो गुबुन गुबुन जोंनि माहारियारि आफाद, जों बिथांमोनखौबो नैबे जि गेलेनाय बादायलायनाय जि जागायनाय, बेवहाय जोङो हांख्रायदों। आसा खालामदों बिथांमोनाबो जोंनि जि गेलेनाय बादायलायनाय बेयाव बाहागो लाफैनानै जोंनि जि हाबाफारि बेखौ मेहेरगोनां खालामफैगोन। सिङाव थानाय खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो। खाग्राबारि गेलेमु आफाद जथायै जि खाग्राबारि दख'रानि सिङाव थानाय जि बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बिथांमोननि गोसोखांथियाव खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि गेलेमु आफाद जथायै सा 12 बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जि जोलुर बादायलायहोनाय बियो फैगौ सेप्तेम्बर दाननि 10 अक्ट'निफ्राय 17 अक्ट'सिम जागोन। आरो बेयाव जोङो खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि गेलेमु आफाद हिसाबै जोङो जि खुंनो थाखाय थाग थियारि खालामबाय। आरो जोङो सेथि गेम हिसाबै जोङो गेलेहोनो सानदों जि खाग्राबारि स्प्रिं एफसि आरो आरियान नलबारि बिथांमोन मोननै हानजाखौ गेलेहोनो थाखाय थि खालामनाय जादों। आरो बे गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवगोन जोंनि 32 नं भेरगाव समस्टिनिनो बिएम मानगोनां मुस्रि दावबायसा बर' बिथां आरो मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय बावजेनगिरि महरै दङ जोंनि उदालगुरि जिल्ला एबसुनिनो आफादगिरि मानगोनां मुस्रि कर्नेलियास दैमारि बिथाङा। आरो जोङो बे सेथि सानखालिनो जोङो बिदिनो जि फुटबल बादायलायहोनायजों लोगोसे आरो माखासे हारिमु बायदिसिना जों दिन्थिफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। आरो ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ बे गेलेनाय बादायलायनायाव फैनानै जाहाथे लोब लोब बाहागो लाफैगोन। आरो जोंनि जि खुंथाइ आफादजों लोगोसे जोंनि जाय आफादफोरा जों बानजायदों बिथांमोनखौ जाहाथे मददथि होफैगोन बेखौ जों आसा खालामदों। आरो जोंनि जिखिनि ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोना जाहाथे जोंखौ मददथि होगोन बे गेलेनाय बादायलायहोनायाव जों बयनिसिमबो आसा खालामदों। आरो जोंखौ जि खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गेलेमु आफाद हिसाबै जोङो थांनाय समफोराव जोङो जाय बिथांमोन मुंख्लंफोरनि जि गेलेनाय बादायलायहोनाय बिथांमोनखौ गोसोखांनानै जि बादायलायहोनाय बेयो देग्लाय फैयै फैयै 29 बोसोर आगान होबाय। आरो बेजोंनो जोङो फैबाय थानाय समावबो जोङो बिथांमोनखौ गोसोखांनानै बिथांमोननि गोसोखांथियाव जोङो बे गेलेनाय बादायलायनायखौ अरायसम लांगोन होननानै जों आसा खालामो।